जाबाय दे होबाय सारनाव आङो सारनि मुं आरो बिमा बिफानि आरो गामि बेखौ मिथिग्रोनो लुबैदों आंनि मुङा मनज स्वर्गियारि जोंहा बाबानि नामा हरिमन स्वर्गियारि जोंहा आइनि नामा भारत स्वर्गियारि बाबाया माने रिटायार्ड टिचार आरो माने मोनसे बर' फरायसालि एम इ स्कुलाव मावो ओमफ्राय आइया दाबो बर' मिडियामनि प्राइमारि स्कुल मोनसेयाव मावो आरो खाराजरायाव आंनि जोनोम गामिया बरपेटा डिस्ट्रिक्टनि माबा आरो बिलबार गामि दा खिन्थु आं बरमायाव थायो बरमानि आं रेसिडेन्ट जाबाय होमबा सारा उन्दैनिफ्राय माबादि स्टाडि खालामनानै आरो माबादि बिफाया माबादि जोथोन लानानै नोंथाङा बेबादिसिम दावखोदों बेबादिसिम आवगायनो हादों बिनि सोमोन्दै बिमा बिफा होनोबा आइ बाबामोना आंनि एसे खस्थ' खालामदों आंनि रिजाल्टनि मोजां थाखाय आं बिसोरखौ धन्यबाद होनांगोन बिसोर आंखौ माने मोजां लामाजों सासे बिमा बिफानि दायथ'आ मा गथ'आ जेन बेया कम्पिनियाव गोग्लैया बेखौ मोजाङै गुरुत्त' लादों आं मोजां लोगो मोनांगौ बिसोरजों थाफानानै आं बहुत बुस्थु मिथिदों बेनिफ्राय जानाय लोंनायखौ नायबा मोजां मेक्सिमाम खबर लायोमोन बेनिफ्राय स्कुलाव फरायनाय जोथोन लानाय बेफोरो माने हाजासे बेहा इसोरा कन्ट्रिबिउसन दङ बेनिफ्राय मोजां रिजाल्ट होनोबा आं इन्सपायार जादोंमोन आंनि क्लास 6 लागै आं इमान मोजां स्टुडेन्ट क्लास 6 आं सासे जोंनि स्कुलनि सासे सिनियर बियो स्टेन्ड मोननायखौ नुनानै बाथ'रियाव बिनि बिसार ओंखारनायखौ नुनानै इन्सपायार जादों आंनि नामखौबो आं बाथ'रियाव मोनसे मोजां लुबैदोंमोन आरो बेनिफ्राय आं फरायनायखौ स्टार्ट खालामदों आं साक्सेस जादोंमोन आरो 7 टिउसन बिदिनो इमान साक्सेस मोनो माने इमान इन्सपिरेसन बारा जायो एमआ हाइ जायो ओमफ्राय बांसिन मोजां रिजाल्ट नागिरनानै हायार सेकेन्डारि बांसिन मोजां फरायबावदों बेखौबा जादों साक्सेसफुल जादों आरो दा सार दानि निउ जेनेरेसन आरो दा फरायफुनाय दङ बिसोरो माबायदि फरायनांगौ सारा बिसोरनि फरायनायनि माबाखौ लागोन जानांगौ बिसोर मटिभेटेड जानांगौ एमखौ लानानै एम थानांगौ गासैयावबो बे एमखौ लानानै माबायदि एमखौ जाफुंसारहोनो बेखौ लानानै फरायनांगौ बेनिफ्राय एमनि बायदियै खस्थ'खौ खालामलांनानै कनसिस्टेन्सि थानांगौ आरो सिनसियारलि फरायनांगौ माने ओरैनो फरायनांगौबो फरायबा जानाय माने इफेक्टिभ वेयाव फरायनांगौ खामानियाव फैनांगौ आरो सारखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक पास जादोंमोन फरायाखै गोसोआव मोनदोंमोन बेयो माने बरायाखै बिदि नङा फैदोंमोन मानसिफोरा फैदोंमोन बिसोरनि आबसुनि अर्गेनाइजेसन जानानै बर' मिडियाम जिहेतु स्टुडेन्टफोरा एसे बेकवार्डसिन नालाय बेकवार्डथ' माने बेकवार्ड बुंजाया एसे इक'नमिकेलि विकखाय बिसोरखौ बांसिन फार्स्ट प्रिफारेन्स होयो होनांगौ बियो मोजां बेनि थाखाय फैयाखैमोन आरो उननि समाव आं एसे इग' लादोंमोन बेखौ बेनि उनाव आं जानानै माने बर' साबजेक्टखौ हाइएस्ट नेक्स्ट टाइम मोनथों होननानै आं माबादोंमोन आरो एम लादों बर' साबजेक्टआव हाइएस्ट मोनदोंमोन बेनि उनाव आबसु साहित्य सभा गासैबो गनायजादों दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बर' बिजोंखौ एसे नोजोर होदोंमोन बेनि थाखायनो सारखौ निस्सय माबाबो जानो हागौ दा सारखौ जि दिनै बरायबाय नोंथाङा माबायदि मोनदों बेखौ माने आंथ' माने बरायजानानैथ' मोजां मोनखायो मानसि गासैया खिन्थु लाजिनोबो ओंखारो गोसो माने दिनैहालागै आं परिखाल'सो पास जादों माने बर'नि हारिनि थाखाय इमान माथ' खामानि मावदों परिखाल'सो पास जादों माने दिनैहालागै एख' सानजानाय माने कन्ट्रिबिउसन गैया आरो आंनियाव बर' हारिनि थाखाय जेब्ला आं कन्ट्रिबिउसन थागोन बेनि उनाव बरायजानानै बांसिन मोजां नांगोन बायदि मोनदों आरो निस्सय सारा बर'नि थाखाय खामानि मावगोन जाय बर'फोरा जे गोदोसोनानै थानाय अबेबा हायैखौ मिथियैखौ नोंथाङा निस्सय इनफरमेसन होगोन आरो गथ'फोरखौ हाजासे थोजासे आरो माने होबाय थागोन होननानै आं आसा खालामदों आं बारा गोबाव लाला उनफ्राव लोगो मोनबा आरो नोंथांखौ लाबाय थागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिस केयारटेकार हिसाबै आं नोंखौ दिनै बरायबाय